तुसा खंडल गोरिया बाबा गोरिया आश्रम ने बेलाई वानमाय सिंसा सामों तामने हिंका कायसा बेलाइनो प्रूफ तिरफरा हास्टेवो अमाहाय मोटाय रखनो फरेस्ट देवगुरु फरेस्ट ओमा देवी अमाहाय रखलाय गोबां मा भाइरालनि दङ फियाबा गाहाम दङ हामिया दङ 2 नम्बर दङ 1 नम्बर दङ फियाबा अ तुसा खंडलनि बाबा गोरिया अ जागानि थाइनि बेलाई वानमाय सिंसा सामों तामनका जरानि न्यूज अबनो नायथगो प्रूफ साइंटिफिक प्रूफ कबैतामो कबै आनि बुसकांगो बेलाइनो बै बि आगे तामंखा बाहायंखा बनि पिक्चार अनुगै आंबो बेलाइ वाना जाखायिं थांखा तामने हिंखा अब कबैनो एरें एरें सायमाया कबै दङ तामनिखा आं बबाय कक सानान बागै सायथबनाय निनबो सापुइला तामं मानि आनि बुसांके सकां बा बारथुनो दा बना बहक बिसिं ते अब उल्टा बार थांजा गता साराम थांगांगे अब बहक बिसिं तै बायराति सिजा गया दा हलो जहन बुलुं दंना बिसिङो आलो कत रङै फायकांके से तैको ग्रुपफ्रा बुमा अबनो आइसा मरा सिं बने आइसा मरा सिं बन बुमा आइसा मरा सिं बा बुमा तैको ग्रुपफ्रा के साजा गता र गामके रमै नेखांके कतर हाय उङै थांगाता गोसु बसरंखा ब आजरा 2 बोसोर कासो गयाखौ हामानिका बसरंखा हामानि कताबो 3 मास हायतो 2-2.5 मास संगता हामानि कइला तामंखा डॉक्टर दलांखा आमाइका साइमानै डॉक्टर सं लांजा गया एमने अब तो बैसो बारनि बिथिंगे डॉक्टर हासे हामियानि साव गांव एमने तलांलिया तारपरे व आनी लगते महसराय तंगो बनि किसा दुखुमा माने तै बना हॉस्पिटल दर दरंग सनि बनि बाते बारी थांगा बेसी बारी थांगाता हॉस्पिटल दलंगनि वैसे तलांखा ओ पास नोते बे फार्स्ट लांखा रसं तिवान्दाला हॉस्पिटल तलांखा तारपरे किसा यांग आयं उदिपराव थांगा आनि सराय कुसुनत लांफोरा बनबो थांगा लगे कारो किसा फनुका हामिया बारी इंखायनो दा बिथि जों डॉक्टर नालिया साधारण किसा फनुगैनो इंखायनो सिनिख्ले जेबा आसा तंमानि सिखांबो आरो हामै थां अनेक जन बर इयाव जागा सिनि जागा बुंखामो तुइसा खान्दाल गरि महागुरुनि गरि आश्रम सिनि आरो तुबुखा एरपरे आलो तुबुखांगे आनो फाय माता दिनारो फायकां गाहामके खुलुगै साका ताय फनुका इंखायनो माता दि अबनो सुबका सुबुइनाय जो बिसिङो कटरङै तंमाने बायरे ससायतुखा बिथिरु बनाजी बिथिरु ताइबो सुब सुबि रहौ तैपरा रहौ हायके आं हायकेले बसो आं सालताम सालब्रै फायकांकेनो प्राय बायरे फायबायके हालाखन बसाका बायरे फायकानो बताइबो बिथिर हका अबनो आस्टिकेले कुब्रै थांनाय बसाइबो मागला हायताके हला हाय बिथिर कांकेनो वाइनि बिथिर कांकेनो हरबो निराल निजिनो कुब्रै थांगा केबो सायमालियाबो सरायबो कोन साबो साजा गया स्टेकलाय आंते फाइतै फुनु फैकारा बर अंक किसा फुनुगा कैमरामैन किसा फुनुगा वो जगह गनादि अबथि इकर किसा दागन दं होना दा पुरा हमसया फट फन दाग दं नाय नाय दि ताकुतै बुखुसं अ जागां माने यांति बायरङै फायकाना अब बुदुल पुरा बुदुल बायरङै थका आंगानि मोबाइल तंगु फटो रक आं रैमान न ठीक हला ब बिथिरखा आं तारपरे केनो कोप्रबिने आस्ते हेल केसेबिने गाहाम मांगै थांगा एकदम ताबो हमसका ताबो 2-2.5 मास सलि दं इके ताम सानमु सों नों बाबा न अर बाबा नि जे गुरु अमाहायके जे सामुं खाजिक दंमोन आश्रम न आंखा सानना मुसु हाय न थांगा ताइबो रां दबाय खम अर बुसु रां बायके रां कोन बायके आरो देबो सों मान खामना रांथाय बाय खामना डाक्टर हेत सों बर जे मा थांगा मं बर ऑपरेशन मा खालाय मं सरानो मथाङै फान माय अंखा मुङा अर बाबा कुइतो खाय बसु विशेष खाय तब आं तो ताबक जे फरमा माने एकदम पूरा फुल विशेष खाय सका सों बोखाबाय जानबाय सिनि गोरिया सिनि मताय अब मताय का थांगा सों मानियो काम केनो अबन जरे आंबो आसुनो गोरिया न मानिका जेबो सत्य सिगांलाय खिसि खानाव आंखला आनि मकलो सिकलायखा सिगांके कलाय सका नु नुखा पुरब नुखा एकदम सरासरि सब कुछ आं नुखा ताबक आसुनां बाबा गोरिया न तैसि मिरने माता दी सिनि गोरिया नु तगिर तंना हुनजनाय आं बेले बेले हामबायरु बरनां आशीर्वाद ना बरन थाना ताकुतै बुखुसं नरक स्क्रिन आगे फुरबो बन बुंतमान खामो आइसा मुरासिंनि बहगो जे बुदुल चाका दङै दं माने बनाजि बक माने स्क्रिन नरक नखना आगे कसाम
sini dada boni besajak bo age video narogoi tongmani ang clip mangkha abo norog screen no nukhana nai nai je ama hai tongmani tabuk tomong koma Aisha Murasing besujratui kahamangi thangka obono kaisa proof oboni bade proof tai tamotong tumuno nung ang joto problem klai tong hangka phaidio jaga naijak phaidi norogbo bisas khaikangka hamnai nai tongde jora news somhan ninbumu tama Ajay Kumar Murasing Ajay Kumar Murasing ni sajak Aisha Murasing hambai